लोगोफोर नै मैयानि हाबायाव नुथारदों जानो हागौ नोंथांमोना थ' बेखौनो जोङो दोनलांसै दिनै खैला मैलायाव हाबा जाग्राफ्रा नै थांबाय थांसै दा नोंथांमोनहा नायलांदो सोरथो थांगोन आरो बेसे गोजान हौवाना न'आ जों थांबाय थानोसै दाना आरो ओंखारगासिनो दं फैजोबाखै मानसिफ्रा सिख्लाफ्रा नै जा मोजां मोजां गाखोखाबाय सिख्लाफ्राबो ओंखारबाय मोजां मोजां सेंग्राफ्राबो जा मोजां मोजां हादे जोंनि क'क्राझारनि सेंग्रा सिख्लाफ्रा देन्जार सुन्दर सुन्दरखा Habai dos, egaro. Cuma katanya saksikan tua ketemu. Dining hall थांनोसै ओंखाम जानो ओंखाम जानोसै नै बेहा हौवा गोदानावबो जों ओंखाम मोनजाबावसिगोन मेजेम बासिना हरहाय जारौ मेजेम दालि एसे बोरैबा नाथारनांगौ जायो गोथाव मोनो नैबे नारजि अमा लाब्रा पापर अमा एवनाय मानाय नारजि जायो अमा गोजा खानाया जाबाय अमा गोजा बेहाय दाउ मोनसे मोजां ओरैबो फाथो संदों ओरै जिरायदों ओरै मा संदों एसे खबर लायसै हौवा गोदान लागोआव जोंहा फैनानै नारजि ओंख्रि मोनजादों नारजि अमा ना मा मावदों नोंलाय मा मावदों नोङो अमा संदों अमाखौ एवदों नोङो अमा बेदरा गोथावथार गोथाव जादों दा अमा बेदरा गोथाव जादों लाब्रायाबो सिमपोल गोथाव जाजोबदों जाबाय जोङो जिनो दे ओरैबो संगासिनो दं ओरैबो ओंखाम लाब्रा जाय फाराफारिनि अमा बेदर संदों अमायानो गोबां नांखागौ ना रायजोनि फैगोन गामिनि मानसि फैगोन नालाय ना मानसियाबो गोबां जाखायोना संगासिनो दं खस्थ' खालामना संबाय बेस्राफोर जाहोबाय जोंखौ बिराद गोथाव जाहोबाय आरो बैयावलाय मा संदों बेबो अमा ना बाबु अमा अमायानो गोबां संखाबाय दे अमा जादे जाय फाराफारि साहा लोंदों नै गामिनि आइमोनहा मालाय हेबाननमोननि गिर्जानि हेबाननाव फैखोना फैदोंथाय दानो खालाम आंना थाब बारायनाय नुनांगौ लोगो मोनबोखासै दे बे सोरनि बे हौवा गोदान नामा हौवा गोदाननि बैयो बागाना गयाबो हौवा गोदाननि बागानफ्रा रबार बागानफ्रा माबायदि मोजांथार बेरायनोसै हाबाब मासि मोजां जाखो
Kalan jangan be, hat maaf ya. Nani? Hadi. That's it. Yeah. Hua cái đàn này, hua cái đàn này, đi mà. Sẽ thật đấy. Laksa ya. Makra deh na. Yang tuh manis belum juga.